जाब्रां फुटबल टुर्नामेन्टआ फैगोन 15 अक्ट'बरनिफ्राय जागायजेनसिगोन। देग्लायजों बियो सिजोन 3। बेखौ जोङो टुर्नामेन्टखौ होयै होयै देग्लायजों बोसोरथामाव आगान सुरबाय। स' देग्लायबो जोङो आसा खालामदों, थांनाय बोसोरफ्राव जेरैबायदि गाजा गोमजायै जोङो बे टुर्नामेन्टखौ खुंनो हायो, बिदिनो फैगोन 15 अक्ट'बरनिफ्राय जोङो बे टुर्नामेन्टखौ जागायजेननो बा ग्रेन्ड अपेनिं खालामनो थाखाय आखायाव लाबाय। बेनिखायनो दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आङो जोंनि हालामनि रायजो राजा नोंथांमोनखौ बे जोंनि टुर्नामेन्टआव बा ग्रेन्ड अपेनिंआव बयखौबो फैनानै गाजा गोमजायै जोंनि गेलेग्रा बिथांमोन आरो जोंनि बे टुर्नामेन्टखौ अर्गानाइस खालामग्रा बिथांमोनखौ थुलुंगा होफैयो। आरो बेजोंनो लोगोसे आङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आङो फोरमायहरबावनो सानदों, जोंनि बे ग्रेन्ड अपेनिंआव जोंहा गेलेनायजों लोगोसे जोङो बेलेग एक्टिभिटिस, माने कालसार एक्टिभिटिस लाफायो। बे कालसार एक्टिभिटिसाव जोंना जोंजोंनो हांख्रायहरजानाय माखासे आर्टिस्टफोर दङ। बिसोरो जाहैबाय मिस गेमस्रि दैमारि आरो माखासे हारिमु आफादनि। बेजोंनो लोगोसे जोंहा गामियावनो थाखानाय बड'लेण्ड गट टेलेन्ट फाइनालिस्ट, बिथाङा देरहायाखैब्लाबो फाइनालाव पार्टिसिपेट खालामनो मोन्दों, बिथाङाबो जोंनि गेजेराव नुजाफैगोन आरो मेथाइ खनगोन। आरो बेजोंनो लोगोसे जोङो गोबांथार एक्टिभिटिसखौ दिन्थिगोन। गाहायै सोर सोर आलासिफ्रा नुजाफैगोन? जोंनि नैबे टुर्नामेन्टआव गिबि, माने ग्रेन्ड अपेनिंआव गाहाय आलासि महरै नुजाफैगोन जोंनि बिटिसिनिनो इएम मिस्टार रन्जित बसुमतारी आरो गेस्ट अफ अनार हिसाबै नुजाफैगोन जोंनिनो एमएलए जयन्त बसुमतारी, बिथांमोना जोंनि गेजेराव नुजाफैगोन। आरो जोंनि आगुनि दावहारु गोबांथार जोंनि गेजेराव नुजाफैगोन। मबे मबे टिमनि गेजेराव बादायलायनाया जागोन? जोंनि नैबे टुर्नामेन्टआव गिबि बादायलायगोन हान्टार्स क्लाब एफसि आरो बिनि हेंथायै गेलेगोन बड'लेण्ड राइडार्स एमसि। बिथांमोननि गेजेराव जोंनि नैबे गेलेग्रा फोथाराव गिबि बादायलायनाया जागोन। जोङो खोनानो मोनदों नोंथांमोननि नैबे लाइब्रेरि मोनसे फिल्डआवहाय जांख्रिथायनि थैसाम आबुं बर' सावथुनखौ नोंथांमोना मोनाबिलियाव देखायगोन होननानै जों खोनानो मोनदों। निस्सय। देखायमारगोन नामा? बियो मोनाबिलियावल' जानाय नङा, माने सानजौफुआव जोंहा मोजां खबर, बे दानि जौगाफुनाय आर्टिस्ट बा दानि गोदानै दिहुनजानाय जांख्रिथायनि थैसाम, बे थैसामनि मेन आर्टिस्टफ्रा जोंनि गेजेराव बे ग्रेन्ड अपेनिंआव नुजाफैगोन। बेनिखायनो आङो बयबो जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ खावलायहरो जेन' बिथांमोनखौ फैनानै मदद होफैयो। बेखौनो। किक अफखौ माब्ला, बबे टाइमनिफ्राय जागायगोन? जोंनि नैबे खेलाया किक अफआ जागोन 2निफ्राय 2था, 2 रिंगानिफ्राय सानजौफुनि। बेयाव गासै मोनबेसे टिमनि जगाजग नांगौ? जोंनि नैबे देग्लायनि मार्टियास दि जाब्रां फुटबल टुर्नामेन्टआव गासै 13, 13था टिम बाहागो लानाय जागोन। बिथांमोननि टिमखौ आं बुंजोबनो हाथ'नाय नंला दायो। खेलानि बिथाङा माखासे गिफ्ट हिसाबै नोंथांमोना माबायदि बेबस्था खालामो? प्राइज मानिया जाहैबाय, बे खेलायाव जोङो होगोन देरहासार जानायनो 50 आरो ट्रफि, बेनिफ्राय रानार्स आपनो जोङो 30,000, बेनिफ्राय ट्रफि, बेखिनियानो। बोसोरफ्रोमबो बेवहाय दिजाब्रां माथियासनि न'खरनि बेहाय फैबाय थायोमोन, दा देग्लायबो फैगोन नामा बिथांमोना? निस्सय, बे देग्लायनि दि जाब्रां मार्टियास टुर्नामेन्टआव जे जोंनि बिर जोहोलाव मार्टियास दि जाब्रां बिथांनि न'खरनि बिब' बिनानाव बिदा बिथांमोना गासैबो नुजाफैगोन। बेनिखायनो जोंनि ओनसोलनि जाय बिथांमोना जाब्रांखौ जोथोन लानो मोनदों। बा जाब्रांखौ लोगो मोनदों आरो बिथांनि न'खरनि बेक्तिफोरजों रायलायनो गोसो बिथांमोना बयबो फैनानै बिथांमोनखौ लोगो लाफैनो हागोन आरो बिथांमोना जेन' जोंनि नैबे ओनसोलाव फैनानै गोजोननाय मोनलाङो बेखौनो आं बयखौबो।